बेले रुनि बाबुसो माथो नागिरबायसो दंमोन आं हरखाबनो बिथिंसो फैबाय बियो। ओइ रनि बाबु दादै नों आं दहाय खामानिनिफ्राय फैनायाव आरो नोंखौ नुवासैना थांबायसो नामा होनना हाखु दाखु आं आरो फैबाय बिथिंनो। आंबोथ' बेखौनो सानबाय अबाव थांखोलै बियो होनना। माबालै दादै बेयाव जाग्रा हटेल फिसा बेबायदि नागिरगासिनोलै आङो मोनाखैयानो। बेवहाय इसिबां गैबाङानो बैखिं गंसे दङमोनलै गावेलिया जायगा नालाय जायखिजाया फिसा फेनला बायला जिलाबा हटेलबाबो जागोनलै दादै मोनजाबानो जासिगौ आंनो रुथि मोनजाबाबो जासिगोन। बेथ' नंगौ र' नङाबा बाबु नोंलाय दालाय अबावथ' थागोन न'बो गैयाबा रुमबो गैयाबा जानाय लोंनायबो खस्थ' जोंहानावनो थानोबाथ' साननैसो। नोंसानाव बेबायदि थांनाया मा बुरजा जागोन नामा दादै नोंसाबो न'नि मानसिफोरा डिस्टार्बसो मोनगोन नामा? डिस्टार्ब मोननायालाय रावबो गैया जोंहा बोराय बुरै सानैल' जोंहा। रावबो गैया नामा दादै नोंसा गथ' गथाय? गैयालै खाफाल मोनदा खानाया जेरै थाख्लाख्ला खाफालाबो बेनिबायदिनो थाख्लाख्ला सैख्लायनाय। गैयालै बाबु खाफालावनो गैया गथ' गथाय। खोनानानै माबोरैबा मोनबाय आं मोनथियाखैमोन आं दादै बेबायदि होनना। आं नोंसाखौबो गथ' गथाय दंसो सानदोंमोन जोंफोरबायदि बैसोनि। गैया बाबु गैया जोंहालाय गोरिब आरो बायला जिला न' बेयावनो थानांगोन नोम्मादैजों आंजों थायो नोंबो थाबा बेबायदिनो थानांगोन बायला जिलायावनो। बायला जिलाजो खोथा गैया र' दादै। गैयाबालाय जेबो डिस्टार्ब मोनाबालाय नोङो खस्थ' मोनाबा थौ। थांजायो होमब्लालाय। थौ होमब्लालाय र' एसे हाथाय खालायहैनि नोम्मादैया नेगासिनो खोमा न'आवबो जेबो गैया एसे सबजि मैगं थाइगंखौनो लाना थांनि। आरो नोङो ओंखाम उखैदोंबा बै खाथिनि हटेलाव जे ओंखाम मोनाबाबो बै परथाफोर मोनो नामा बेखौनो जानो हागोन थौ। थौ होमब्लालाय। जयमति मा जाखो? फै बाबु फै। आलासि फैदों? जयमति बे आलासियानो दे जोंजों खामानि मावनाय बे बेसेराया न' बां गैया अबाव थानो साननैसो जोंहानावनो थाथों होनना लाना फैबाय आङो। नंगौ दे हामदों दे। थां जयमति थां साहाखौनो कापसे फुदुंहैदो। दे बाबु दे जिराय बायला जिलाहाय जोंहानिया न'फोरा जिराय बेयावनो जिराय। जागोन दे मादै। होमबा साहाफोरजों लोंनो जेबो लाबोआसै होमबा? मैगं थाइगंबो लाबोआसै? बिस्कुट खाथा बिस्कुट पेकेटसे लाबोबानो जाथारोमोन। लाबोदों हनै बे दिखि थानाय न'आव दोनदों आं। लाल सासो दे दिनै हनै जोंहाना बोरमाया एसे गाइखेर होयो मालाबा दिनै बोरमाखौनो हमनो हायाखै आं गाइखेरखौनो सेरनो हायाखै। बोरमानि गाइखेरखौनो साहा लोङोहाय जोंहा बाबु। बोरमानि गाइखेरखौनो साहा लोङो मादै? सिलिहाय जोंहा बाबु जोंहा बोराय बुरै मोसौनि गाइखेर लोंनो अबावथो फैसाबो गैया। बे बोरमा मासे दङ बिनिखौनो गोसोबा एसे सेरलाबायनानै साहा फुदुंना लोङो। आंबो टेस्ट खालायना नायगोन दे होमब्लालाय। आं बोरमानि गाइखेरनि साहा लोंफेराखै गोथाव जायो दा? बाबु गोथाव जायोथ' र'। दे जिराय। बेस्रा गोरिबथार थेवबोदि बेसेरा गोरिब गैजा रोंथाराबाबो आंनो थानो थाखाय जायगा होदों। अन्थाव बाथावनो माबोरैबा मोनबाय आं। इसिबां गोरिब बायला जिला बेरा न' बेफोरबायदि मानसिबो दङ। खास आं जुदि हेल्प खालायनो हागौमोन। बेस्रा आरोबा दा जानोबा माइरंबा दंना गैया आंबो फैबाय थोनोसो ना थोआसो। आं दादैनो 100 होबाबो जागौमोन हाथाय खालायनो थाखाय। जाम्बानो होनांगौमोन आं। एसेबां गोरिब होनना सानाखैमोन आं। थारैनो गोरिब मानसिया गावनाव गैयाबाबो बेबायदिनो गोसो गुवार जायो नामा अनसुला? आंखौनो साननानै नाय आं बेसे धोनि
रां थाखा फैसा जेबो आंखाल गैयैनि फिसालामोन मानसिमोन जेबो आंखालानो गैयामोन दिनै आं मा जाखो आंबोथ' आगोलो गोरिबनि खस्थ'फोरखौ जेनेबा मोनथियामोन बुजियामोन बेफोरखौ खाथियाव नुब्लासो मोनबोलासो रियेलाइज जामारो खोथाफोरखौ नङाबा नुनोनो हाया थारैनो आं जुदि मालाबा मानसि मोजां जानो हायो बेफोर न'खरनि मानसिखौ आं नायफिनथारगोनलै इसेबां हेल्प खालायदों आंखौ बिसोरा गावसोरा जानो गैयाबाबो थानो जायगा गैयाबाबो आंखौ थानो होदों जाहोनो नागिरदों फिसा फिसौबो रावबो गैयानो बिसोरनि अबस्थाखौ नुनानै आं गोसोखौ दुखुबो मोनदों आरो फारसेथिं माबा गोसोखौ माबा मोनसे गोजोननायबो मोनदों आंखौदि सोरबा गुबुन मानसिया बेबायदि अननानै गावसिनि न'आव थानो होदों खोथायाथ' महा प्रब्लेमानो जाबायलै साला मोजां जागोन होननानै फिसौज्लाखौ बुंबाय फिसौज्लायाबो माबा खायलेंलेंसो माबा आंनि बारगासो जाना थाबाय खिजाबा जानाय बाथ्रासो जाबायलै बियो साला गेटाव दोनना होखारनो हरलाय लांबाय दाथ' बे न'आव आं एन्ट्रिखौनो मारिनो हानाय नंला दालाय आंलाय मा खालायबावगोन आं सानदोंमोन रितुनो इसे मुलिखौ होयै बिखौ पेरेलाइस खालामनानै फाग्ला खालामगोन होननानै सानबाय दालाय मा खालायना लाफ्लांखो आंलाय जाब्रानो खर' मेलेमफ्राबो आंना अब क्या करूं मैं गुबुन मोनसे राहा दिहुनफिननांगोन बेबायदि थाब्लाथ' जानाय नङा आंनि फिसौज्लायाबो महा अख्रासोखा जेब्लासिम बे रितुखौ स्टेपलेट खालामहोआ आङो बे रितुनि पात्ताखौ जारि होआ आङो अब्लासिम जानाय नङा बे रितुनि आथिं आखाइखौ थाबैनो पेरेलाइस खालामनांथारसिगोन आं नङाब्ला जानाय नङा आंनि आखाइनिफ्राय आंनि फिसौज्लायाबो खारखाबाय प्रुफखौथ' दा मोननायाबो इजि नङा मानोना रनियाबो गैया इसे खर' मेलेमखौ लागायलै जाब्रा मानसि इसे खर' मेलेमखौ लागाय मा खालायनो हामगोन दा खर' मेलेमनि दसा जोंखांबाय र' बेबायदि खालायसिगोन आं एबार हालासोलै आं हाला जेरैबाबो खारग'खाया नै सनाफोरखौ मोजाङै नायनानै बायबानो जाबाय जानला माला बायलाबायनाङा बिराद थगायखायो सनाफोरखौ नै दाखालि बै नोम्मादै फरमिनिना बै फैसा गैयिनि सनाखौनो फानबायनो गावसा बायनायाव 20,000 ना 25,000 होनना बायदोंमोननो फाननायाव सनरिया 5,000ल' होथारदोंनो टेनसन नङा आबै नोङो आं दंना टेनसन नङा गथ'फोर थगायजागोन गानबानो गोसोम जानाय आस्थामखौनो लाना फैनाङा नोंसोरो आरो नै मालाय मायबा मार्क थानायखौसो बायनांगौनो नोंसोरथ' मोनथिगौ खोमा मबाइलफोराव नायबानो जाबाय ओजों दखानफोराव सोंबानो जाबाय मायबा सिन थायोनो मायबा मार्क ना मार्क ना मायबा होनदोंमोनहाय गोसोआव गैला आङो बेफोरखौसो बायना लाबो गेरेन्थि गोनां मायबा बेबायदि मोनोनो मायबा मिथिलाहाय आं बेखौसो लाबो जागोन दे आबै जागोन नङाबा उनाव आरो माब्लाबा खैफोद आफोदाव सना फाननो नागिरबाबो लससो जानांगोन सनाफोरखौ मोजाङै नायनानैसो बायना लाबोखानांगौ जागोन इसिबां टेनसन लायो बेखासि मानसियाबो मिथिगौ दे जों मोजांखौनो बायनानै लाबोगोन आरो नै आस्थामाबो जखाफोरखौ नायनानैसो लाबो ओरैनो जानला माला ओरैनो नायना लाबोनाङा आरामसे आसियाव सोनानै नायनानैसो जखा मिलायना लाबो मिथिगौ दे जखा लायालासिनो आस्थामखौ बायगोन नामा जोंफोरो खोन्थाखायाबा नोंसोरजों गथ'फोरजों जेबो गेरेन्थि गैया जानला माला मोनथियालासिनो लाना फैगोन उनाव आरो थांहां सोलायनांगौमोन मायबा नांगौमोन होनना बुंबाय थागोन बायना लाबोनाय बुस्थुफोरखौ नोंखौ दस्रा बुंदोंआनो थुफा होननानै आबै नोंबो थांनो हागौमोन ना थाङाहाय आं थाङा बे बुरै देहाफोरखौ लोरोबनो हाया बेयाव थाङा गारि गाखोनो खस्थ' मोनो आंहा होनबालाय थांसै गोबाव जाबाय बे आबै बुरैनि खोथाया दा जोबनायानो नङा बुंबायानो थागोन बियो आं नंगौखौसो बुङाखै होमबा आबै हाबिला आबै आरो नै बांद्राय गोबाव खालायनाङा बे बोथोरफोरा दसेनो मोजां दसेनो गाज्रिसो अखा हानाय बायदि मोनबाथाय एखे थाबनो फैखा दैबाना जालाबायो गेरेन्थि गैया अखा हानाय बायसा नुबानो फैखा नोंसोरो गोबाव खालायना दे जागोन दे आबै फैगोन दे थां आरो ओजोंनो दखानफोरखौबो मोजां मोनखायोबा बे गेरेन्थि होनाय बुस्थुफोरखौबो लाबोखा आसानफोरखौबो गाननांगौ ना लांगिगि थानाङा आसानफोरखौबो जरासेबाबो गानथारनांगोन कट मेरि जानायनि उनाव बेफोरखौ गानाबा माबोरैबा नुगोन ना
आरो लोफोराबो सनानि नांलाया बे लोखौबो गेरेन्थि गोनांखौनो लानानै फै बेफोरखौ बावनाङा लोखौदो आसानखौदो लाबोनो बावनाङा गेरेन्थि होनायखौनो खम दामिखौनो लाना फै दंखायो दा बेफोरो आदाया बायनानै दोननायानो दंखायो ए दंखायो दे होमबालाय फै मायबा नायगौमोन औ मोजां कुवालिटिनि सना देखायनांगौमोन औ जोंनि दखानाव मोजाङानो गासैबो मोजां जोंनि दखानाव जोंनि बे सपआव 2 नाम्बारनि बुस्थु जेबो मोना गासैबो 1 नाम्बारनि गोजा मा नांगौ बुं नाम्बार 1 गोजा माखौबा स्लेब स्लेब जोंफोरनाव गासैबो भेराइटिस दंजोबो बे जायगायाव जों फैनानै बयनिख्रुइबो गिदिर मा नांगौ मोजां मोजां कुवालिटिनि सना आसान लो पायल मा नांगौ गासिबो दंजोबो औ माने सना माने माबा एसे माबा देखायलाय आदा ओइ रिं नांगौ आसिनि रिं आसिथाम देखाय आदानि थाखाय मोनसे बाजैनि थाखाय मोनसे औ आसिथाम नांगौ र' डिफारेन्ट भेराइटिसनि मोनगोन जोंफोरनाव टेनसन लानाङा माबायदि नांगौ डिफारेन्ट भेराइटिसनि डायमन्ड गोनां डायमन्ड गैयि डिजाइन गोनां डिजाइनारिं डिफारेन्ट गासिखौबो मोनगोन बाजै माबायदि नांगौ डिजाइनारथार नांगौ नि सिम्पोल नांगौ देखायलाय जायखिजाया नायगोन र' लाबगासिनो बारा डिजाइन गोनां नाङा दे सिम्पोलबानो जागोन औ बाजै बारा डिजाइन गोनांखौ गाननाङा मायबा हायथाला हुइथालि आरो माबासो बे डायमन्ड गोनांफोराबो स्टन गोनाङाबो गलांसो नागिरगोन उनाव माबोरैबा जालाङो ओरैनो सिम्पोलखौनो ला औ जागोन दे सिम्पोल डिजाइननिखौनो लागोन सिम्पोल डिजाइनखौसो लाबो बांद्राय डिजाइन गोनांखौ लाबोनाङा थारैनो दखानाव डिफारेन्ट भेराइटिस दंमारो खोमा सना गोजा माथो औ आन्दायलायलाङोसो बेवहाय मा दंसै दे फैलाय बाजै नायफैलाय बै आसानखौ मोजांथार नुदों